गाबोन ओंखाम गोरलैनि रेडि itu साफा खालायगासिनो दोङो नै गासै साफा खालामबाय थादो गाबोननि ओंखाम गोदाननि एडभान्स साफा नै इथिंबो गासैबो बिजि खामानियाव एथ' जाथारगोननो ओंखाम गोरलै जाथारगोननो एकदम सनास्रिया बावनायनि खोथा रेखाया एसिडि नामा लाबोदों आंखौ बाहाय दाहोफाय बे झारू मारছি না কি কিহৰ কাৰণে কি প্ৰগ্ৰাম আছে আজি আজি এ কালিকে পৰবু যে হেতু কাৰণে ইয়াৰ আজি কালিকে খানা পুৰা ৰেডি বাহ মাৰে দে আপোনাকো मा प्रग्राम गाबोनलाय ओंखाम गोदाननि गाबोन पार्टियानो माने फल जादों होमबा दिनै ओंखाम जायाखै नालाय आं दिनै बेनिखाय आपेल जादों मंगलबाराव जाया ओमफ्राय गोलाव लाना फैखाबाय हासिब हासिबनि लाबोदों आं दे सिब दे बे आरो जाहा दै फाख्रा सिख्रा मालाय दिनै एकदम गोमोदो मिलायनाय गानना फैदो इथिं नालाय आदै मानि खामानि मालाय बिहु मोसालायदो नै आरो आदै बन दानदो सेखाया बाय गोदोरथार सेखाया बोलोखौनो हायाखै थेवबो जाना दं आरो नै आरो खासे बन एकदम मुथासे बारा जाहैबाय नै बे दिउरि बन दानदो गानगासिनो नंगौ हौवा मानसि गैया खामानि दिउरिबाबो बेसे खामानियाव बिजि उपाय गैया आरो इथि माइरं
बिथिं नेर मा लाबोदो रे खासे दङ नै मा लाबोदो ओइ मा लाबोदो सांमाय मानसा जोङो फिसानो खांबाय हरदो नाखौना आइ थिं apa आरो आइ थिं saka apa माबा खालामनांगौमोन खदाल गैयामोन apa खदाल लाबोनायबा सकाखौ दानो हागौमोन सका मानथो सोरनिखौ लांखोनो सोरनिफ्राय लांखोनो सायमा नोंखौबो लांगोन नामा खादान लांबाय दां से आइ मेन गायनो आइ माइरङा आइ लायबायना माइरङा लायबाय नोंसोरो लायबाय नोंबो लायबाय लायाखै हरनांसिगोनबा जोङो माबा थेमान हरना लानानै थेमान फैनो हरगोन गोराखौ नांगौनो अनला लायदों अनला लकेल दाउदो ओमफ्राय बेयाव लाइ बिलाइ Local daw. At iya pita gede dia bias padi dim pisol-pisol. Apa no?